खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौराङाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों बिटिसिनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे खैफोदनि इसारा थारैनो बिजेपि सरकारा बिटिसिखौ बिजेपिनि सिङाव दोननो सानमारबाय नामा थारैनो बिटिसिनि ट्राइबेल सुबुंफोरनि गासैबो गोहो आरो मोनथायफोरखौ सेनानै लानो सानमारबाय नामा बावैसो सान सिगाङाव आसाम बिजेपिनि आफादगिरि एबा एमपि दिलीप शइकियाया बिटिसिनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो 6 शिड्युल बे मोननैयाव मोनसेया थानो मोना होननायनि सायाव गोबां समाजारि बिजोंनि गेजेरजों सोंखारिनाय बाथ्रा दान्थेलायनाय आरो बर' रायजो राजाफोरनि गेजेराव रागा जोंखांनाय थासारि फैदोंमोन जेराव दासिमबो बेनि सायाव सावरायनाया जाबाय थादों दिलीप शइकिया सोर बेबादि ट्राइबेलनि सायाव बाथ्रा बुंनो दिलीप शइकिया मा जारिमिन मिथिगौ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो 6 शिड्युलनि बागै बेखौ लानानै बर'नि आफाद एबसु बर' थुनलाइ आफाद आरो माखासे माहारियारि आफादनिफ्राय गोख्रों रावजोंबो सोंखारिदोंमोन बे खेबाव गोदानै बिजेपि सरकारनिफ्राय आरोबाव गोख्रों बाथ्रा बुंबावनायखौ नुनो मोन्दों बे समाव बिटिसिनि रायजो राजाफोरनि थाखाय साननो गोनां जानानै फैदों रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि बिटिआरआव बिजेपिआ गोहोआव फैयोब्ला माखासे खामानिफोरखौ मावगोन बेफोर खामानिफोरा जादों ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव बयबो नन ट्राइबेल एबा गुबुन हारिनि सुबुंफोराबो हा बायनानै थानो मोनगोन बिसिडिसिनि राजखौ फोजोबगोन दिसपुरनि सुबुंफोराबो क'क्राझाराव साख्रि मोनगोन बिजेपि फैनायनि उनावनो बिटिआरआव एभिक्सन खालामगोन फरेस्ट ओनसोलाव रायजो जानाय थागिबिफोरनि सायाव रायजो राजा नोंथांमोन बे बेलायाव नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन नैथि खौराङाव दङ हाग्रामा महिलारिनिफ्राय एबसुनिसिम लाइजाम हरदों नाथाय बे लाइजामा गोदान नङा दिनैनिफ्राय 5 बोसोर सिगां बिपिएफ आरो इउपिपिएलआ जथायै बिटिसिआव सोरखार दानायाव मदद खालामनो खावलायनाय आर'जलाइ हाग्रामा महिलारिया अरायसम बिपिएफनिफ्राय खौसे जानो हास्थायो दिनैनि सानाव नङा थांनाय 5 बोसोर सिगाङावनो नाथाय इउपिपिएलआ बिपिएफखौ लानानै सोरखार दायाखै बिजेपि जिएसपि दोलोखौ लानानै सरखार दाबाय एबसुआ जेबो रुल लायासै बै समाव नाथाय बिपिएफआ हास्थायदोंमोन मोन्नैबो बड'लेण्ड मुभमेन्ट खालामबोनायाव बाहागो लानाय बिपिएफ आरो इउपिपिएलआ जथाय जानानै सोरखार दागौमोन नाथाय प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआ बिपिएफखौ नेवसिनानै इउपिपिएलआ बिजेपि आरो जिएसपि दोलोखौ लानानै सोरखारखौ दायो गावनि आंगो बिपिएफ दोलोखौ लानानै सोरखारखौ दायासै नाथाय बै समावनो खौसेयै बिपिएफ आरो इउपिपिएल खौसे जानानै बिटिसिखौ खुंनो हायोमोन गोहोखौ बर'आल' मोनगौमोन बै समखौ गारबोनानै दासो मानो बेबादि समाव खौसे जानो हास्थायदों खौसे जानांगौ होनना सावरायनो होदों बे बाथ्राखौ बुंदों बिपिएफनि दैदेनगिरि सुद्ध कुमार बसुमतारिया बेराफारसेथिं बर' माहारिनि जेंनाफोरखौ आबुङै सुस्रांनाय थांखिजों बर' हारिनि खौसेथि आरो गेरेमसा बर' माहारि दानाय आयदाफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसु बर' थुनलाइ आफाद बारग' बिएलटि अनसाय क'अपारेटिभ ससाइटि लिमिटेड आरो बारग' एनडिबिनि वेलफेयार एस'सिएशननि जथाय बानजायनायाव बर'नि मोन 10 आफादफोरखौ लानानै थांनाय 13 जुलाइ 2025 आरो 3 आगस्ट 2025 इं कालाराव गुबुन गुबुन थावनिफोराव जर'खा सावराय जथुम लिंथुमनाय जादोंमोन बै सावराय जथुमावनो थांखि लानाय बादिनो बिटिआरनि मोननै मैखोम राजखान्थि हान्जा इउपिपिएल आरो बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ खौसे जानांगौनि थाखाय खावलायनायजों लोगोसे थांनाय 5 आगस्ट 2025 कालाराव लाइजामबो हरनाय जादोंमोन बै लाइजामखौ बिथा खालामनानैनो मैया इउपिपिएल राजखान्थि हान्जाया बर'नि मोन 10 आफादफोरजों हावलियाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव सावरायफैदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिया मासि लानानै दैदेननाय मैयानि सावरायमेलाव आबोब बारग' भलुन्टियार फर्स बिटिआर प्रिन्सिपाल एस'सिएशन बड' डिपार्टमेन्ट टिचार्स एस'सिएशन खौसेथि बर' सुबुं आफाद दुलाराय बर' हारिमु आफाद बर' बिमा गौथुम बिपिसिसि अल बड' प्राइमारि टिचार्स एस'सिएशन आसाम बर' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशन दुलाराय बर' समाज अल आसाम ट्राइबेल संघ अल बिटिआर ट्राइबेल संघ क'अर्डिनेशन कमिटिनि दैदेनगिरिफ्रा मैखोमै बाहागो लानानै इउपिपिएल राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरजों गोथौयै आरो गुवारै सावरायलायनायजों लोगोसे हाबाफारिया मोजाङै जाफुंसार जालाङो नाथाय दिनैनि समाव इउपिपिएल आरो बिपिएफ बे मोननै राजखान्थि दोलोआ बिटिसि बिसायख'थिनि सिगां खौसे जामारगोन ना
नोंथांमोना बे बेलायाव मा बुंनो सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन बेखौबो। थामथि खौराङाव दङ रक्षा बन्धन फालिनो थाखाय न'आव फैफिननायनि माखासे घन्टानि सिगांनो ओडिशानि भुबनेश्वराव गंसे सोरखारि नङै देहा फाहामसालिनि बाथरुमाव सासे नार्सखौ सन्देह गोनां थासारियाव थैना थानाय थासारियाव बोखांनो मोन्दों। थैनाय आइजोखौ आखाइनि उनथिं बिजि सोनानै थैनाय नुनो मोन्दों। बे सोमोनांथाव जाथायखौ लानानै बिथांजोनि फंबायआ NDTVनो खोन्थादोंमोन। पुलिसआ सन्देह खालामदों दि बिथांजोआ बिजिजों मोनसे मुवा इन्जेक्सन होदोंमोन जायनि जाहोनाव बिथांजोआ गावखौनो बुथारनानै लादों। बबेखानि नखरनि सुबुंफ्रा दाबि खालामदों दि देहा फाहामसालिनि बिबानगिरिफ्रा बिथांनि बिनानावनि रुंसारि जानायाव लोब्बा थानो हागौ होनना, मानोना बिथांमोना बिथांजोनि गोथै सहखौ मोन्नायनि उनाव मिथिहोनायाव 2 घन्टा गोबाव सम जादों। गिबियाव जोंनो खौरां होनाय जादोंमोनब्लाबो बिथांजोखौ बाथरुमाव हुस गैयै मोननाय जादोंमोन। दा पुलिसआ दाबि खालामगासिनो दं दि बिसोरो बिथांजोनि आखायाव मोनसे सिरिन्ज खालामनाय जादोंमोन नामा, बेनि सायाव माबाफोर दाय दं नामा, बेनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनायखौ जागायदों। ब्रैथि खौराङाव दङ मैया अदालगुरिनि बेरगावआव BPFनि मोनसे गेदेरथार ब्लेसिं रेलि जालाङो। मैयानि BPFनि बे ब्लेसिं रेलि हाबाफारियावनो गोबां हारि माहारि आफादफोरा बाहागो लानानै मैखोमै जाफुंसार जाहैयो। बेरगाव जिल्लानि सिङाव थानाय मोनबा बियाबनि खैराबारि, मुदैबारि, कालिंदुवार, ननै सेरफां आरो बेरगाव बियाबनि रोजा रोजा BPFनि कर्मि हेफाजाबगिरिफ्रा ज'ज'यै बाहागो लादों। मैयानि बे ब्लेसिं रेलियाव BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो बाहागो लादोंमोन। बेरगाव जिल्ला BPF दोलोनि बानजायनायाव आशीर्बाद रेलि हाबाफारियाव बाहागो लानानै BPF दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया माखासे बाथ्रा बुंथिदों। एबसुआ BPF दोलोनो हरनाय लाइजामनि फिननाय होयो हाग्रामा महिलारिया। BTC बिसायख'थियाव BPF दोलोआ हारसिंनो बांसिन बिजाथि लानानै देरहासार जागोन, बे बाथ्राखौबो बुङो हाग्रामा महिलारिया। 79थि उदांस्रि सान फालिनायनि थियारिफोरा आथिखालाव सोलिगासिनो थादों। गासै हादोराव थाग थियारि जाबाय। बेबादि समावनो आलासिफोरखौ हांख्रायनो थाखाय हांख्रायहरनायफोरखौ सेबखांनाय जादों। मोन्नाय खौरांनि बायदिब्ला बे खेबाव हांख्रायनाय कार्डआव अपारेशन सिन्दुरनि लग'खौबो दिन्थिनाय जागोन। पहेलगाम उदखारि गाग्लोबनायनि उनाव भारतारि रौनिया हान्जाया POK आरो पाकिस्तानाव मोन 9 उदखारि थावनिफोरखौ फोजोबस्रांनो अपारेशन सिन्दुर जागायदोंमोन। बेनि उनाव पाकिस्तानी रौनिया हान्जा आरो अख्रां सान्थ्रिया भारतारि रौनिया आरो नोगोरारि फसंथानफोरखौ नोजोर होनो नाजादोंमोन, जायखौ भारतारि अख्रां रैखाथि खान्थिया फेलें खालामदोंमोन। बे दाङाबाजिया 7 निफ्राय 10 मे खालारसिम सोलिदोंमोन। 10 मेनि मोनाबिलियाव दावहा दोनथ'नाय जागायदोंमोन, नाथाय मावख'गिरिफ्रा मख'दोंमोन दि अपारेशन सिन्दुरआ दासिमबो सोलिगासिनो दं। 15 आगस्तखालि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ लाल किल्लानि प्राचीरनिफ्राय हादोरखौ बिबुंथि होगोन आरो गावनि बिबुंथिनि समाव श्री मोदीआ अपारेशन सिन्दुरखौबो मख'नायनि आसा दं। BJPआ गाहाय मन्त्रि बिबुंथिनि थाखाय रायजो राजाफोरनिफ्राय सुबुरुन बिदों, जेराव बुंनाय जादों दि गोनांथार सुबुंफोरखौ बिबुंथियाव सोफानाय जागोन। गोजाम बिरोंदामिननि बाहायनाय आरो गोदान दिहुनथायफोरखौ बोजबना लानाया फेलें जानायनि जाहोनाव मुलुगनि गोबां जौगानाय हादोरफोरनि गेजेराव भारतआ उन जानानै थादों। बबेखानि मदि सोरखारा बावैसो बे गाज्रि मुंखौ बोखारनायाव जाफुंसार जादों। बावैसोनि रेल मन्त्रि अश्विनी वैष्णवआ संसदआव बुंदोंमोन दि वंदे भारत हाबाफारिनि सिङाव दा हादोराव 144 जौगानाय आरो गोख्रैथि गोनां ट्रेन सिबिथायफोर सोलिदों। 7 आगस्त 2025 मायथाइसिमाव भारतारि रेलवे मोब्लिब नेटवर्कनि सिङाव 144 वंदे भारत ट्रेन सिबिथायफोरा बाहायजासिगोन। मख'जाथाव दि वंदे भारत सिबिथाया भारतारि रेलवेजों दावबायारिफोरनो दावबायनायनि मोन्दांथि आरो साबसिन रैखाथि होनो थाखाय जौगाहोनायाव मोनसे खावसे गोख्रैथि गोनां ट्रेन। बेफोर ट्रेनफोरनि थाखाय गाहाय आखुथायफोरनि मादाव दङ सौग्रावनायनि बेरेखायै रैखाथि खान्थि, आबुङै बन्द जानाय गेंवे, अट'मेटिक प्लाग दरजा आरो राइडनि सुबिदाखौ बांहोनाय। मन्थ्रिया बेखौबो मख'दोंमोन दि जुन 2025 आरो 2026 रांखान्थियारि बोसोराव वंदे भारत ट्रेनफोराव 3.9 कौटिनि बांसिन दावबायारिफ्रा दावबायनो हागोन। आसामनि माखासे जिल्लाफोराव दासान्दि गाज्रि हाबा मावग्रा लाइमोनफोरनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनाय हाबाफारिया सोलिगासिनो थादों। मख'नो गोनां बाथ्रा दि थांनाय दानफोराव देहायारि इसिङारि सोमोन्दो लाखिग्रा क'क्राझार, बङाइगाव आरो चिरां जिल्लानि इउनिसेक्स सेलुनफोराव माखासे आफादनि गोख्रों नाजाथाबनाय आरो संदाननायनि गेजेरजों पुलिस बिफानखौ हमहोनायाव जाफुंसार जानो हादोंमोन।
जेराव खमैबो सा 15निबो गोबां लाइमोनफोरखौ एरेस्ट खालामनायाव जाफुंसार जानो हादोंमोन पुलिस बिफाना। नाथाय बेबादि आयेननि गेजेरजों गोख्रों राहा लानाय नुब्लाबो खायसे लाइमोनफ्रा बेनिफ्राय गोजान जानानै थायाखै। बेराफारसेथिं पुलिस बिफानाबो गोख्रोङै बेनि सायाव नायबिजिरनायखौ खालामबाय थादों। बेनि फिथाइ महरै फिन आरोबाव गाज्रि फालांगिरि खालामग्रा माखासे लाइमोनफोरखौ एरेस्ट खालामबावदों। खौराङाव मख'नाय बायदिब्ला गुवाहाटि नोगोरमानि पुलिस हान्जाया सेक्स रेकेटनि हेंथायै अपारेशन खालामनायाव गणेशगुरियाव थानाय लुक्स इउनिसेक्स बिउटि सेलुनाव 3 लाइमोन आइजोफोर, 2 लाइमोन हौवा आरो 1 आइजोखौ खानो हादों। थांनाय जुलाइ दानावबो गुवाहाटियाव खमैबो सा 18 गाज्रि फालांगिरि खालामगिरिफोरखौ गणेशगुरिनिफ्रायनो एरेस्ट खालामनाय जादोंमोन। दायो फिन आरोबाव बे एखे जायगानिफ्रायनो आरोबाव हमनाय जाथाया जायो। गोबां समफोरावनो जोंनि लाइमोनफ्रा एबा ससियेल मिडिया सालायगिरिफ्रा ससियेल मिडियायाव फैनानै सोरखौबा नंखाय बाथ्रा बुंफैनाय, सोरखौबा ब्लेम खालामनाय, नंखायै बाथ्रा फोसावनाय, बानसावनाय बायदिफ्रा जाबोबाय थादों आरो खायसेफोरा आयेननि गेजेरजोंबो साजा मोननो गोनां जादों। बेबायदिनो बिटिआरनि हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारीखौ मिथिसार बरगयारी मुंनि सासे सुबुङा भिडिअनि गेजेरजों हुमखि होनायनि थाखाय क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर थिसनदों। बेनिखायनो रायजो राजाफ्रा सोरखौबा ससियेल मिडियायाव फैनानै जेबो थं मिथिया, जेबो जाहोन मिथियाजासे फोसावनाय बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव था। मानोना माब्लाबा सोरनिबा फिसा दायावनो गिदिर दाय गोनां जानो हागौ आरो माब्लाबा गिदिर हाखरावबो गोग्लैनो गोनां जानो हागौ। बेनिखायनो बी केयारफुल, थामहिनबा सांग्रां जाना थाबानो जाबाय। थांनाय सानखालि आबादारिफोरनि उदांस्रि सोमावसारग्रा आफादा गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि 70,000 गुबुन हादोरारि नोगोरारिफोरनि नोगोरारि आर'जलाइखौ बोखारनायनि थांखिनि बेरेखा तिताबर स्टेशनाव गोख्रों सोमावसारनाय दिन्थिफुंदों। गिबि मन्थ्रिनि मुसुखाखौ सावदों। आबादारिफोरनि उदांस्रिनि थाखाय सानजौफुनि समाव मावथिफोरा भारतारि नागिरनाय फ्राय 79,500 गुबुन हादोरारि नोगोरारिफोरनि केसफोरखौ बोखारनायनि थांखिनि थाखाय बिजेपि सोरखारखौ सोंखारिनाय बेनार लानानै पस्टार लानानै सावदों, सोंखारिदों। जिल्ला मावख'गिरिफोरनो गिबि मन्थ्रिनि बिथोननि बेरेखा गोख्रों हेंथा होनानै फरेनार ट्रिब्युनेलनि गेजेरजों नोगोरारि आफादफोरखौ आबादारि उदांस्रि सोमावसारग्रा आफादनि सोद्रोमाफोरा गासैबो गुबुन हादोरारि नोगोरारिफोरनि नोगोरारि आर'जलाइखौ बोखारफिननो थाखाय दाबि दैखांदों, जेराव बुंनाय जादों दि आसामा गुबुन हादोरनि सुबुंफोरनि थाखाय डाम्पिं ग्राउन्ड जानाय नङा। आसामा माब्लाबाबो गुबुन हादोरनि सुबुंफोरनि बजाखौ सहायनो हानाय नङा। आसामा जेब्लायबो असमिया सुबुंफोरनि जानानै थागोन। बिजेपि सोरखारनि बेरेखायै स्लगान होनायजों लोगोसे दावराव-दावसि जादोंमोन। मैयानि सोमावसारनायनि सोमोन्दै आबादारिफोरनि दैदेनगिरि तपन फुकना बुंदोंमोन दि आसामखौ माब्लाबाबो गुबुन हादोरनि आखायाव हगारा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।